Bay niệm thích cái xa lên linh hoạt. À đây, hơi xa lưng phơi. Đi nên đang thỏa đấy, udah kau tu sửa xong một đường. Hỡi phong bay, nương khu can lưng được qua mình thà răng. Đi nên đang thỏa là đã, cả bên lưng xí gần đấy. Để bị tìm là. Apa? जोनोमा आंनि कल रिसिभ खालामाखै माबाफोरसो गाज्रि मोनबाय नामा नोंसोरसो मिथिगौ माबाफोर रायलाबायदोंमोन 어이 희진아 뭐 하자는 아켜우 말하는 가쳐봐 토플레이어 말하든 자일라는 감히 시행이나 휘니 콩휘 그런 법이니 불어 봉 내 몸에 나서니 마스르스리 Ang menciada. Hey! Orga kanyang nungsini akai tongpla, bini psini krong tau mohor lagan. Hogari kemaya? Nोंसोर बायदि जुनार आखुनि मानसि नङा जों मानसि बुनाय बुथारनाय बेफोर नोंसोरनि सुहुदा जोंनि नङा 파미? खोथाखौ आङो सिगांनिफ्रायनो आन्दाज मोनगासिनो दे अब्ला मा सानखो नोंसोर ओरैनो गोसो थोलायनाय समखौ बारहोनो सानदोंब्ला बैहाय आंहा राजि गैया थाब जुलि लायोबासो राजि दं गामिनि मानसिफोरनि खोथाफोरखौथ' नोंसोर मिथिखागौआनो जों जुलि लागोन आफा साबायखर फिसाजोनि खोथाखौ बुजिनायनि थाखाय मा जाखो फालाय आफाया जुलिनि थाखाय राजि जाबाय Kono. Hortobai, bocah tang neng kan lagi neng. Are neng udah tayang. Ang mobile naik kali simpan apa ini? Kapan tang deh, horja terbai. Mana it sebe kita kena sum taraneng. Woi, baca ke pembuat mana bukan ke? Ang udah tayang naik.
सोर हारे नोखो हारा मुरा बुख्रुबजोबगोन आं
सिरि है नेथारसिलां गैया मानसिबो गैया माल माथाबो गैया माने खारखोमालांबाय खोथायाथ' गोबां गोथौ साननो गोनां जाना फैबाय मेगनजों नुवालासै थोंजोङै रावखौबो आसि थुनानै बुंनो हाया जाहैबाय गामि बोराय बेवहाय आसि थुनो गोनांनि जेबो खोथायानो फैला बाथ्राया एकदम सैथो खाथार बे मानसि बुथारग्राया जायलायानो थार नङाब्ला दिनैनि समाव न' बां गारनानै खारनायनि मा जाहोन दं आरो मोनसे गेदेर बाथ्रायानो जाबाय सुनिता हिजरायाबो न'आव गैया मानो बिसोर सानैबो खामानिखौ मावनानै गामि नागारनानै थांबाय थेवब्लाबो मानसिफोरखौ नागिरनानै मोनोब्ला खेबसे मोजाङै सोंना नायनांगोन मानसिफोरखौ मोनोबाथ' हारा मुरा बुख्रुबखानायसो नै नोंसिनि बेबायदि रावनि थाखायनो बे सानै मानसिया गामि नागारना खारदों ओइ सार नोंनिबो गोरोन्थि दंलै मिथिबाय बै सानखालि साजा होखानायमोनब्ला अरखा आरो अनलाया थैनाय नङामोन नोंनो बे गामिनि नेमखान्थिखौ सिफायनानै बिदि खालामबाय र' एसे लासै लासै फांफुं गैयालै जोंजों मास्टार बाबुआ गोरों सुबुं हिसाबै माबा मोनसे राहा होदो नोंथांमोना गाज्रि दामोन आं फंनैसो खोथा बुंनि दानि जुगाव गोदोनि बायदि गामि सिङाव हाबसोनानै जिउ खुंनाय समा गैला बायजोआव ओंखार बायजोनि बारहावाजों गोरोबनो नाजा अब्लासो नोंसोर मिथिगोन गुबुना बेसेबां दावखोनानै दङ बेबायदि गामि सिङाव एरसोनानै मा जानो दिनै बे गामियाव सोर साबैसेया डिग्री मास्टार पास जानाय दं गैया रावबो गैया आरो मानो थानो नोंसोर जुदि बायजोआव फरायनो थाङाबा दिनै बे गामियाव गोबां गिदिर गिदिर जाथाय जालांबाय नोंसोर मानो बेखौ बेहाय बिजिरदों बेखौ बिजिरनो आयेन दंखायो नोंसोर खनसे पुलिस थानायाव थांनो हाया नामा आयेन थायेन पुलिस तुलिस गैयालै जोंजों गावबोरायानो गासैबोखा मा होनना बुजायबावगोन नोंसोरखौ नोंखालि सोर बुजायनो होदोंलै अनला आरो अरगाखौथ' नोंसोर मिथिखागौ बिसोर माबायदि बोलोगोरा मानसिमोन बे नेहाद जायला हिन्जाव बायदि मानसियाखि बिसोरखौ बुथारनो हायो बिसिनि आखाइ फारसेनि बोलोनिबो मानसि नङा बियो है बे मानसिया मोजां नङालै उल्था पाल्टासो खालामसिगोन थौ मा जाखो निजरा नोंसोर थाङाब्ला आं गुबुन नागिरहैनोसै नांथ' आरो आदा गामिनि थासारियाबो गुदुं गुदुं जाथारदों साननैसो नेथ'बावदो गामिनि साननानैसो सुबिदा होदों नङाब्लाथ' मेरला दंखायो दे दोननोसै र' नोंसोरो साबैसे जागोन जों सा 10 जागोन दे बै फामियासो थांलाबायगोन नामा थांलाबाय आं जानोनो थोआखै ना गाननो जोमनोनो मोनाखै आंलाय बिदि नङालै जाम्बि नों हायार सेकेन्डारि पास जालायनानै इन्टारभिउ मोनसेबो होआबा आदै आं फामिखौ इन्टारभिउ होनोसो थिनगासिनो दङ बहालै बाबु दोनै नुवाखै गामियारि मानसिफोरनि आखलखौ दे बेफोरखौ दोनथ'दो नोंसोर सानैनि जुलिनि खालारखौसो लानो सानदोंमोन आं मानोथो इसेबां हांखुर जाखो आदै